बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 26 जुलाइ अदेबानि समबारखालि काछार जिल्लानि लाइलापुर ओनसोलाव आसाम मिजोराम सिमनायाव सिमाखौ लानानै मिजोराम पुलिस आरो आसाम पुलिसनि गेजेराव मोनसे गोख्रों दाङाबाजि जानानै थांदोंमोन आरो बे दाङाबाजियाव आसाम पुलिसनि जवाना जिउ खोमानांनायजों लोगोसे गोबां पुलिस जवानफोरानो जोखोम जानांगौ जादोंमोन। बे जाथायखौ लानानै मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मान बावो आरो बे जाथायनि सायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया सिलचराव खौरांगिरिनि सिगाङाव जिउ खहा जानांनाय साबा आसाम पुलिस जवाननि न'खरनो 50 लाख रां खहा सुफुंनो फोसावना होयो। लोगोसे बिथाङा जिउ गोमाजानाय आसाम पुलिस जवाननि न'खरनो सोरखारि साख्रि होनाय जागोन होननानैबो फोरमायो। बेनि अनगायैबो बिथाङा बे जाथायाव आसाम पुलिस जवाना जोखोम जानांनाय बिथांमोननो 1 लाख रां होनाय जागोन होननानैबो फोसावनाय जायो। गुबुन फारसेथिं आरोबाव आसाम मिजोराम सिमनायाव सिमाखौ लानानै जानाय बे दाङाबाजियाव जिउ बावनांनाय आसाम पुलिस जवाननि थाखाय आसाम सोरखारा सानथामनि थाखाय रायजो नाङैनो दुखु खालामनो फोसावना होदों। मख'नो गोनांदि बे सानथामनि दुखु खालामनायनि गेजेरजों माहारियारि फिरफिलाखौ गाहायाव बिरहोनो बिथोन होदों आरो बे बिथोनखौ मैया 27 जुलाइ अदेबानि मंगलबारखालिनिफ्राय जागायजेनबाय। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। आसाम सोरखारा मैया 27 जुलाइ मंगलबारखालि कभिड-19नि गोदान एसअपि थामहिनबा कभिडनि गोदान नेमखान्थि फोसावना होदों। बे गोदान नेमखान्थिनि गेजेरजों आसाम सोरखारा कभिडनि खायसे नेमखान्थिफोरखौ रेहाय होबाय। मख'नो गोनांदि गंबा जिल्लाफोरा आबुं लकडाउन सोलिबाय थानायखौ एसे बोखारना होनाय जाबाय। बिनिनो गंबा जिल्लाफोरनि गेजेराव गंनै जिल्ला गलाघाट आरो लखिमपुर जिल्लाखौ आवगायनि बायदिनो आबुं लकडाउनाव थागोन होननानै फोसावदों आरो गंथाम जिल्ला जरहाट बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव कर'ना जिउसानि गाग्लोबनाया एसे रुइलांनायखौ नोजोर होनानै आबुं लकडाउन होनायनिफ्राय बोखारनाय जाबाय। गुबुन फारसे गंसे जिल्लानिफ्राय गुबुन गंसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनायखौबो सिगांनि बायदिनो आबुं बन्द' फोसावना होदों। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि सुबनखाथायाव रायजो राजाफोरा गावसोरनि थांलाय फैलाय खालामग्रा लामाखौ गावारि रां बाहायनानै फोसाबदों। मख'नो गोनांदि बिटिसि सरकार आरो आसाम सोरखारनिसिम गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव मोजां थांलाय फैलायनि थाखाय लामा नांगौ होननानै गोबां खेब खावलायदोंमोनब्लाबो सोरखारा बिनि फारसे जेबो राहा लायाखैमोन होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। बिनिखायनो सरकारजों नायसनजायैनि जाउनाव बाक्सा जिल्लानि बरमा 62 नं बिधानसभानि सिङाव गोग्लैनाय भारत-भुटान सिमना ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गावसोरनो नखरसेयाव 500 रां खांनानै जिसिबि आरो ट्रेक्टर बाहायना गामिनि गाज्रि लामाखौ गावसोरनो बानायना लानो गोनां जादों। अखा बोथोराव हाब्रु आरो हाखर हालानि थाखायनो थांलाय फैलाय हान्थिनायाव बे गामिनि रायजोफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।